गासैबो बर' रायजो राजा आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोना आरोबाव फिन खनसे बावहरफिननाय जाबाय। खोथाया दिनै बारा गोलाव जानाय नङा आरो बाथ्रायाबो दिनै गुसुं फिसा गुसुंल' लाबोगोन खोथाफोरखौ दिनैहाय। फार्स्टआवनो आं मार्टियास्टम बा मुंख्लं मार्टियास्टम लुफुंनायनि बारै बाथ्राखौ बुङो। जोंनिया दिनैहाय 2 बोसोर बा 3 बोसोरनि खाथियावनो नांबाय बा हाबबायबो। थ' बेवहायसिमहालागै जोंहा मार्टियास्टमनि जायगा लुफुंनाया दाबो जायाखै आरो मोनाखैनो होननानै बुंनांगोन। आं मैया सासे दैदेनगिरिजों सावरायदोंमोन, भिडिअ लानाय जायाखै, लागोन आं साननैसोनि उनावहाय। बिथाङा जाखिनि बाथ्रा बुंदों आं मोजांखौनो मोनदों। आं बिथांनिसिम जाखिनि खोथाखौ बुंहरदों बा जाखिनि खोथाखौ फोरमायहरदों, जाखिनि खोथा बुंहरनाय, आं बिसिम बेखिनि बाथ्रा बुंहरनायखौ आं नामखौ मख'नो सानाखै आरो मख'नाय नङा। बिनि सायाव आंहा माखासे फोथायनाय दङ आरो बे जाखिनि बाथ्रा बुंनाय बे थिगखौनो बुंदों होननानै आं सानो। मार्टियास्टमखौ लुनो थाखाय NDFB दैदेनगिरिफोरनो गथायदों बा दायित्वखौ होनाय जादों। नोंथांमोना जायगाखौ नागिरदो, बबाव लुगोन, बबे जायगायाव, चिरां, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि, बबे जायगायाव साबसिन मोनो। बिथाङाबो बुंदों उदालगुरियाव लुयोब्ला मोजां जागोन, बेखिनि बाथ्राखौ बुंदों। बिनि अपिनियन गावनि बेक्तिगत मन्तब्यखौ होनाय जादों आरो बिथाङा। ओमफ्राय जायगा लुनायाथ' जायगाखौ नागिरनानै दिनैसिमबो जों नागिरना मोनाखै। NDFBनि दैदेनगिरि सोर नागिरदों? दा खुंथायाव थानाय हिसाबै फेरेंगाजों ओमफ्राय गबिन्द बसुमतारी, ना बिथांमोन सानैयानो दायित्वखौ लादों। बिथांमोना जुदि लादोंबा दिनैसिमबो मानो बिथांमोना नागिरनो हाया? आरो दिनै सरकारानो बे हा बायनायनि फैसाखौ गभर्नमेन्टआनो होगोन, लुनायाबो गभर्नमेन्टनिफ्रायनो फैसा होजोबगोन, टटेलि फैसा होजोबगोन, होनबा नों जायगाल'सो नागिरना होनांगौ। बेखौ जुदि नागिरना होनो हायाब्ला मानि दैदेनगिरि जाखो? NDFBखौ बेसेबां बोसोर सालायबोखो होनबा दिनै NDFB बे दैदेनगिरिया माबायदि सालायबोखो? बेखिनिखौ जुदि मोनसे जायगाखौ जुदि थाबैनो बोसोरनैनि गेजेराव जुदि नागिरनो हायाब्ला NDFBनि लिडारफोर गैबावला नामा आरोबाव? आरो NDFBनि लिडारफोरनि बेखिनिखौ मोनसे टिम हिसाबै बा माबा मोनसे हिसाबै होनो हाया नामा, खोन्थानो हाया नामा? खारना मा? हायिनि जाहोना मा? जायगाल'सो नागिरना होनांगौ ना। दिनैहाय बबावबा मोजां जायगा मोनदों, बेखौ गभर्नमेन्टआ बायगोन ना। बिनि हानि मियादि पाट्टा हाब्लाबो बेखौ बायगोन ना, सरकाराथ' फैसा होगोन ना। बेखौ फैसा होआलाबाथ' ओरैनो सिख'ना लानायथ' नङाना। बेखिनिखौबो जुदि खालामनानै बेब'स्था खालामाबा होनबा जोङो बे मार्टियास्टमनि थाखाय जोङो आन्दलन खालामफिननांगोन। NDFB इउनाइटेड फराम अफ NDFBआ बिनि थाखाय आन्दलन खालामफिननांगोन। आं बेखौ दिनै बुंदों। NDFBनि जाय दैदेनगिरिया बेखौ ब्रेनाव हाबनानै दङ, जाय सोरबा लुनो होदों, गभर्नमेन्टआ दिनैहाय बुंदों। आं गभर्नमेन्टनि मानसिजोंनो आं सावरायदोंमोन। सावरायखांनायनि उनाव गभर्नमेन्टनि मानसिफ्रानो बुंदों जे हाखौ NDFBनि दैदेनगिरिफोरखौनो दायित्व होदों। NDFBनि दायित्वखौ सोरखौ होदों? आं बेखौ सोंफिनासै। आं सोंनो उसुबिदा मोननानै सोङासै, माखासे खोथाखौ सोंगोन। खिन्थु दिनै बै दैदेनगिरिया जाया दायित्व लादों, बे दायित्व लाग्राया मानो दिनैसिमबो नागिरना होनो हाया? आरो गावथ' हारसिं हाया थिगायासै, गाव हारसिं हाया, सोरखौबा लाब्रा, सोरखौबा सासेखौ। दैदेनगिरियाथ' मेरला दङना। बे आरोखि बाथ्राया। दा थाङै थुङै बे इउनाइटेड फराम अफ NDFBआ मार्टियास्टमनि थाखाय मालाबा राजा लामा गाथेफिनबावनो गोनां जागोनफोरखौ आं नुहुरगासिनो दङ। खारन दिनैहाय जाय सोरबा सासेया दिनै मोनथिनानैबो मोनथियै बायदि जानानै दङ आरोखि। आं जाखिनि बाथ्राखौ मैयासो मोनथिबोदों। आं माखासे खोथाखौ बुंफुरला आरो बुंनायबो नङा। आरो जाय दैदेनगिरिजों सावरायदों, बिनि सायाव आंहा एसेब्लाबो फोथायनाय दं। बिनि सायाव आंहा फोथायनाय दं। खिन्थु चिफनि सायाव आंहा बारा फोथायनाय गैया। खारन बियो खोथाफोरा उल्थां फाल्थां जायो बिनिया। गोदो बिराद फोथायोमोन आं बेखौ, प्रमद बर' होननानै बुङोब्ला आं फोथायोमोन। दा खिन्थु बिनि सायाव आंहा फोथायनाया बिराद खम। प्रमद बर' होननानै बुङोब्ला आंहा सोरबा रायोब्ला एसेब्लाबो आंनि बिखायाव बोरैबा
मोनहैयोमोन आरोखि दा खिन्थु बिनि सायाव बे सोरबा माबा माबि जेबो मोननायाव गैला आरोखि थ' जिखियानो जादोला बे मार्टियासमनि बारै बेखिनि खोथाखौ आं बेखिनिखौ बुंबाय आरोबाव दा फैफिनदो मिस्टार फेरेंगा रनजित बसुमतारी रनजित बसुमतारीनि एरिया बा समस्तियावहाय समस्तिनि खोथाखौ बुंगोन आं बा समस्तियाव मा सोलिदों खोनानो मोन्दों आं मैयाबो सान्तिपुर साइडनि हुजोंनि गासैबो बर' रायजो राजा बा आं सासे सानै कयेकजन सेंग्राफोर नङा आबादारि मानसिफोर बिथांमोनखौ लोगो मोनदों लोगो मोननानै मा बुंदों बिथांमोना मा फोरमायदों खिन्थु एक्जेक्ट आं कनफार्म नङा दे थेवबो आं इसे स्लाइट इसेब्लाबो बुंलांनो सानदों एनजिअनि बारै एनजिअफोरा दिनैहाय खालामदों होननानै बुंदों आं बुंहरदों बिथांमोना बुंनायखाय आंनो प्रुफखौ लाबो प्रुफ मोनोब्ला माखासे बुस्थुखौ आङो 100% आं बुंगोन थेवबो माखासे बाथ्रायाव बिथांमोननि जाखिनि आं बहुत सुलु लाहरदों सुलु लानायाव बिथांमोननिफ्राय जों एनजिअफोरखौ खोनानो मोन्दों बिथांमोना ट्रेक्टर सोयो मोनायाव थाङो ओमफ्राय मोनायाव लाबोयो ओमफ्राय ओरै रनिकाटा बारनानै गुबुन मिलावहाय गावसोरो खम दामावहाय फानहरो बेफोरबायदि दंफांफोरखौ बेफोरबायदि होननानै खोनानो मोन्दों होनबा जों बिनि सायाव बेसेबां दुखुनांथाव होनबा नोंथांमोननि रनजित बसुमतारीया होनबा दिनैहाय बैफोरखौ होबथानो नागारै माबेबायदिखौथ' होबथाबावगोन आरोबाव दिनैनि बिथाङा स्ट्राइक खालामदों दंफाङानो दिनै माब्रैहाय सान्तिपुर एरिया बा गुबुन एरियाजों हमनायखौ नुनो मोन्दों माब्रै हमजाखो नोंथांनिनो समस्तियावनो बे दंफाङाथ' बेसेबा गोबौनिसो बेखौ एथ'राब दंफां हमनाय खोनायो दिनै रनिकाटा रेन्जआवहाय फरेस्ट अफिसाव दंफां थसेखौबो नुहैनो मोना दिनैथ' मैयाथ' दिनै इउनाइटेड निउसाव आं नुदों बे दंफाङा थागोन ना थाया आरो माब्ला टेन्डार जायो बे दंफांनि बे हमनायनि माखासेया माबायदि दिनै हमना लाबोबाय गाबोन समफोरनि गेजेरावनो माबायदि गोमाजोबनानै थायो लांदां जानानै थायो खार'ना बावहाय एसे रहस्य जानानै थानानै दङ टेन्डारा आवगोलो दंफाङा मिल फरेस्ट अफिसाव ओरैबायदि जाबखो थायोमोन गारिनि गारि दंफांनि दंफां लुन्द्रा लुन्द्रि सेवगुलायनानै थायोमोन दा खिन्थु फरेस्ट अफिसाव सानथाम कि सानब्रै बिनि बारा मालाबाबो थाया ओमफ्राय लगालगनो सालान जायो माबायदि सालान जायो नों आंहा जुदि बेफोरनि बारै एसे स्टाडि खालामनानै नायोब्लानो एसेब्लाबो हमनानै मोनो निस्सय बावहाय माबा मोनसेब्लाबो हाबनानै थागोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै थेवबो आं ससे मोनसे खोथाखौ बुंबावनो नागिरदों मैया मोनसे भिडिअ हगारदोंमोन मिथिंगा जौ सेरेबनि बावहाय मिउजिकखौ आं वेस्टार्न होनाय जादों आरो जेसेबां बे केसेटआव ओंखारनाय दङ बेयो वेस्टार्न गोजा नोंथांमोना हारिनिफ्राय माखासे एनडिएफबिनि जाथाय बा माखासे जाथायखौ लानानैसो लिरनाय जादों मिथिंगा जौ सेरेबनिया सैथो आरो नंखागौबो बियो जाथाया जानाया ओरै बरपेटा लाबदांगुरिनि जाथायखौ लानानै लिरनाय जादों मिथिंगानि बिखा थाइसे गैयि मेगन थाइसे गैयिया बिथांनिया बांकाराव बाथाबना नायनायावहाय मेगन थाइसे गब्लंनाय जादों बियो सुथुरनि आखायाव नांनाय जादों ओमफ्राय जौ सेरेबनिया जेब्ला सेकेन्ड बांकारखौ गावहैनो थाङो अब्लानि समाव बियो गुलि नांहैदों आं बेखिनिखौ स्पस्ट खोथाखौ बुंनानै होनाय जाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेखिनियावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि